खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं सोर बुजिनो। खन्थाइखौ लिरदों सानसुमा दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। सोर बुजिनो सोर मिन्थिनो आंनि गोसोनि हांमाखौ, जायखौ हास्थायदोंमोन अरायनि थाखाय, दिनै बियो आंखौ नेवसिलांबाय। जायखौ मोजां मोनदोंमोन गिबिबो जोबथिबो साननानै, बियो आंखौ दिनै मुगैलांबाय। नाथाय आंनि गोसोनि दुखुआ जेब्लायबो थागोन गोसोआवल', लाबोआ माब्लाबाबो सोलेरनि बाहागोआव। मिजिं रनसायनाया सिमाङावनो थाथोंसै रजे, सिमाङावनो दा फैथोंसै मोगथाङाव। आगान होफिनलिया जिउआव माब्लाबाबो, मोजां मोननायनि लैथोआव लानानै थांना थासिगोन बिनि महरखौ गोसोनि बबेबा दाबसे खनायाव। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।